मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आरोबाव मोनसे जाफुंसार हाबाफारि खौसेथि बर' सुबुं गौथुमा बर' साहित्य सभा आरो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफादनि एगेन्सै UBpf आफादखौ दानाय जायाखै बे बाथ्राखौ बुंदों लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादनि गोदानै बिबान मोननाय आफादगिरि उदय बसुमतारी बिथाङा बिटिआरनि बायजोनि राव हारिमु थुनलाइ राजखान्थि समाजारि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन खौसेथि बर' सुबुं गौथुमा मैया लखिमपुर जिल्लायावबो खौसेथि बर' सुबुं गौथुमखौ लखिमपुरनि गजाय मानाय नब्लाङाव खौसेथि बर' सुबुं गौथुम UBpf आफाद दाफुंनायजों लोगोसे समायखिरा लानाय जायो मख'नांगोनदि लखिमपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिबानखौ मोननो आरो समायखिरा लायो उदय बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै समायखिरा लायो हेमन्त सरगियारिया बे हाबाफारियाव मिरुनि खौसेथि बर' सुबुं गौथुम UBpf आफादनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि आरो गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' सावथुन मुलुगनि लंकेशर लोगोसे मिरुनि गोबां दैदेनगिरिफोर लखिमपुर जिल्लानि गोबां बर' रायजो राजाफ्रा हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो मोजां हामलायनायखौ बावग्रोनाय जाबाय गासै मिडिया नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय गिबियावनो बुंनो थाङोब्ला जि खौसेथि बर' सुबुं गौथुम लखिमपुर जिल्ला दिनै दाफुंनाय जाबाय बेनि थांखिफोरखौ बुंनो थाङोब्ला गोबां दं आं सुंद'यैनो फंनैसो बुंनो होननानै सानदों जायखिजाया जोंनि बे खौसेथि बर' सुबुं गौथुमा BTCनि बायजोआव थानाय बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ राजखान्थियारि बा समाजखान्थियारि बायदिसिना बिथिङाव जौगाथायनि खामानि मावगोन आरो जिबायदि थांखि लानानै मिरु आफादखौ दानायजों लोगोसे दिनै लखिमपुर जिल्ला आफादखौबो दानाय जादों दा बेनि थांखियानो जाहैबाय फर दि ग्रेटार इन्टारेस्ट अफ दि बड' पिपल्स रिसाइडिं इन लखिमपुर डिस्ट्रिक्ट लखिमपुर जिल्लायाव थानाय गासै बर'नि रायजो राजाफोरनि मोजां खामानि गुबुन गुबुन बिथिङाव राजनितियानो हक राजखान्थियानो हक समाजखान्थियानो हक सोलोंथायानो हक बेफोराव दावगानायनि खामानि मावनो थांखि लानानै जों बे आफादखौ दिनै दानाय जादों थार बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोङो रायजो हिसाबै लिङाखै जे जोङो गामि हिसाबै सोरखौबा जे आफादगिरि नेहाथारि गासै रायजोखौ लाबोनांगौ होननानै जों लिंनाय जाखायाखै जों किसुमान सिलेक्टिभ सुबुंफोरखौ लानानै लिंखानाय जादों गामियाव जे जोंनो एसेनि मानसि थिनहर बा माबा थिनहर बिदि लिङाखै जों स्पेसियेलि सिलेक्सन खालामनानै मानसिफोरखौ लिंनाय जादों जिहेतु जों आफादखौल' दागोन हिसाबै जोंनि गोदो आगुनि दैदेनगिरि आगुनि जोंनि आफादफोरनि खामानि मावबोनाय बिथांमोनखौ लानानै जों दिनै आफादखौ दानो होननासो लिंथुमनाय जाखादोंमोन जों राजुआ गासैखौबो लिंजोबखायाखै माने जिखिनि लिंदों 90% फैदों बेवहाय जोंहा गोजोननाय दं आरो इयुनावबो 100% जों जि लिङो जोंनि हाबाफारिफोराव मदद खालामगोन होननानै जोंहा आसा दं आंनिफ्राय बुंनो गोनाङा बेनो आंहा खावलायनाय थागोन जे जोङो बयबो खौसेथि आवगायनो नाजानांगोन खौसेथि थानांगोन फैगौ समफोराव जोङो बर'नि थाखानाय गुबुन गुबुन आफादफोरजों जोंनि हमना ला बर' साहित्य सभायानो हक बर' थुनलाइ एबसुआनो हक बायदिसिना आफाद जों बिसोरनि एगेन्स्टआव बेखौ जों दानाय जायाखै जों बयजोंबो आफादफोरजों खौसेयैनो थानानै हयथ' नांगौ समाव जों जाथिनि अलखद समाव नांगौ जायोब्ला जों बयबो ज' जानानै खौसेयै खामानि मावनांगौ होननानै आंनिफ्राय खावलायनाय थाबाय खामानि मावनायनि सायाव फारागथिथ' बेवहाय थानाय नङा खौसेथि बर' सुबुं आफादावबो जोंनो दंमोन जागायजेननायनिफ्राय जों दङ होनब्लाबो बुंनाय जानाय नङा मोनफ्रोमबो जिथु एजिटेसन जादोंबा मास क्राइं जादोंमोन गुवाहाटियावनो हक बा क'क्राझारावनो हक बा बबेबायावनो हक जायगायावनो हक जों जेरावबो जों दंजोबोमोन खिन्थु जों माखासे मावनाय दांनाय बा माखासे डिफारेन्स जोंनि गेजेराव एसे एला सोमजिनायथाय बे जों एसे दा UBpf आफादनिफ्राय ओंखारनाय जादों आरोखि बर' रायजोखौ थगायदों होनना सानो नामा दा बे बेलायाव खुब सम्भब थगायदों होनद्रायनाथ' बुंथारनाय जानाय नङा खिन्थु जिबायदि सरकारनि बेबो मोननांगौ बिदि मोनाखै आरो मोनदोंबाबो जिखिनिखौ मोनदों हयथ' 100 फुलि माने सेटिसफेक्टरि नङा होननानै जों खामानिखौ सानदों आरो कुइसना मामोन जानाखि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव फैनाय फान्ड बा रां डेभेलपमेन्टेल स्किमफोर फैनाय बेफोर खामानिखौ एक्सुवेलि जों एसे एला मावनाय नुदोंब्लाबो जे फुललि बेयो जादों होननानै जों हमथ'नो हाया आरो जों एसेबां
बे बुस्थुखौ किसुमान खामानिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव एसे बेले बेजे जानाय बायदि नुदों आरोखि जोंनि नोजोराव आरो बुंनो थाङोब्ला जिखिनि माने रां बावजा मोननांगौमोन बा डेभेलपमेन्ट फान्डनि थाखाय रां मोननांगौमोन बेखौ सरकारा होनो हायाखै दा बेखौ जोंनिफ्राय डिमान्ड थागोन जे बे रां बावजाफोरा बांनांगौ आरो थाबैनो बे जोंनि बर' कसारि गावहाङारि खुंथायनि सिङाव बिसायख'थिखौ खुंनांगौ होननानै जोंनिफ्राय जौगानाया बबेबा मोनसे जायगायाव नामघर बानायब्ला बा बबेबा मोनसे जायगायाव ख्रिस्टि भबन बानायब्ला बे जौगानाय जाया बेवहाय जोंहा गोबां आरोबाव दावगानो थाखाय गोबां गेदेर गेदेर स्किम नांगौ जोंनो सोलोंथाइनि बेलायावनो हक दा जोंनि फरायसालिफोरनि बेलायावनो हक फोरोंगिरिफोरनि बेलायावनो हक एपइन्टमेन्ट होनो हायाखै आरो गुबुन गुबुन जि डेभेलपमेन्ट स्किमफोर नांथारगौ डेभेलपमेन्ट स्किमफोरखौ दा बेखिनि रांजों होनाया सम्भब नङा गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइकगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन